खुलुमबाय नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायबाय। दिनै 27 सेप्तेम्बर 2020 रबिबार। फैदो दिननि सानजौफुनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय एसआइ आनजादनि जाथायजों लोब्बा थानाय सासे दायनिगिरिखौ नलबारियाव पुलिसआ हमदों। साथाम सेंग्राखौ सोंथि खालामनो लांनायनि उनाव दिनै फुङाव आरोबाव सानै सेंग्राखौ पुलिसआ जाथायनि सायाव सोंथि खालामनो हमनानै लांदों। हमनानै लांजानाय सानै सुबुंनि मुङानो जाहैबाय हरकत आली आरो ध्रुबज्योति बरुवा। दा बिसोर सानैखौ पुलिसआ एरेस्ट खालामनाय जाबाय बा लांनाय जाबाय माखासे सोंथि सोंनो थाखाय। लोगोसे बारग' इउनियन मिनिस्टार बिथां जसवन्त सिंहआ दिनै दहाय फुङाव निउ दिल्लीनि गंसे हस्पिटालाव रुंसारि जाबाय। बिथाङा 82 बोसोरनिमोन। हस्पिटालाव जुन दाननिफ्रायनो देहा फाहामथाय लागासिनो दंमोन, नाथाय बिथांखौ रैखा खालामनो हायासै। बिथाङा गोब्राब बेमार जानानै थैनांगौ जाबाय। बिथाङा बारग' इउनियन मिनिस्टारनि अनगायैबो बिजेपिनिबो लिडारमोन। गुबुन फारसेथिं वेस्ट बेंगलाव 1 अक्ट'बरनिफ्राय सिनेमा हल, मोसानाय मुसुरनाय, मेजिक श' गासैखौबो खुलिनाय जासिगोन होनना वेस्ट बेंगलनि चिफ मिनिस्टार बिथां ममता बेनार्जीआ खौरांगिरिनि मेलजों फोरमायदों। माने वेस्ट बेंगलाव गोबां समनिफ्रायनो सिनेमा हल, मेजिक श', मोसानाय मुसुरनाय गासिबो बन्द' जानानै दंमोन, नाथाय 1 अक्ट'बरनिफ्राय वेस्ट बेंगलाव गासिबो खुला जाजोबसिगोन। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय कामरुप मेट्र' जिल्लानि रानि रिजार्भ फरेस्ट ओनसोलाव कारेन्टजों बोगथाबजानानै मानै मैदेरा थैनांगौ जाबाय। मैदेर मानैखौबो ओनसोलनि मानसिफ्रा फुजा खालामनानै बा फुजा बावनानै बिदाय होनाय जाबाय। बे जाथाया मैयाहायनो जादों, मैयाहाय सुनिबार खालि जादों। नोंथांमोना नैबे माखासे मैदेरनि सावगारिखौ नायबानो जाबाय। बेनोमोन मैदेरफ्रा। लोगोसे पाबजि मबाइल कम्पानिजों जिअ' कम्पानिजों लोगो जानानै बा लोगो नांनानै पाबजि मबाइल एप्लिकेसनखौ लाबोफिनगोन होननानै बुंदोंमोन। बेनि उनाव आईटी मिनिस्ट्रिनाव चाइनिज एप्सफोरखौ आनबेन खालामफिननो नागिरदों नामा होननानै सोंथि सोंनायाव बिथाङा बुंदों दि दासान्दि बेफोरखौ लानानै जेबो खोथा सावरायनाय जाथ'वाखै होननानै बिथाङा बुंदों। दा बेखौ जों रोखायै बुंनो हाया जे जिअ' कम्पानिजों पाबजि मबाइल कम्पानिजों खौसे जानानै खामानि मावगोन होननानै जों बेखौ रोखायै बुंनो हाया। गुबुन खौराङा जाबाय छत्तीसगढ़नि सासे सिनियर जार्नालिस्ट एबा खौरांगिरि शुक्ला होननाय सासे सुबुंखौ कंग्रेसनि खामानि मावग्राफ्रा बुदों। बिथाङा बुजाखांनायनि उनाव पुलिसनो केस होदोंमोन। दा पुलिसफ्रा बे जाथायनि बागै नायबिजिरगासिनो दङ। अब्ला दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय धेमाजि जिल्लानि नोलोबारि गामिनि बड'लेण्ड सोमावसारनायाव बाहागो लाबोनाय बिथां सीतानाथ दैमारिया थांनाय हरनि 10:55 रिंगासोआव रुंसारि जाबाय। बिथाङा नैबेनोमोन। बिथाङा बड'लेण्ड सोमावसारनायाव गोख्रों बाहागो लादोंमोन बा मैखोमै बाहागो लादोंमोन, नाथाय बिथाङा थांनाय हरनि 10:51 रिंगायाव रुंसारि जानांगौ जाबाय। लोगोफोर, दिनैनि सानजौफुनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे सानजौफुनि रादाबखौ मोजां मोनदों अब्ला रादाबखौ शेयार खालाम नोंथांनि लोगोनो। जोबोद गोजोननाय थागोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय। दा बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब। नोंथांमोना नायबानो जाबाय। बाय बाय। आरो नोंथांमोना गोबाङावनो सोंहरगासिनो दंमोन नोंथाङा मानो रबिबार खालि बेदर जानायनि सान होननानै बुंबाय थायो होननानै। रबिबार खालि जाहैबाय इन्टारनेसनेल हलिडे आरो बे इन्टारनेसनेल हलिडेआव गासैबो सुबुङानो बा बुहुमनि 60% सुबुङानो बेदर जायो। बेदर नङाब्ला ना जायो, मानोना सानडे खालि बिथांमोना सुटि मोनो। दा बेनिखायनो आं बुङो रबिबार खालि बेदर जानायनि सान। नोंथांमोना धोरोमखौ लानानै जेबो खोथा साननाङा। आं धोरोमनि बागै बेरेखा नङा।